खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। नरेन्द्र मोदी सरकारा आबुं 9 बोसोर जानायखौ लोब्बा लानानै कंग्रेसआ मोनगु सोंथि सोंदों। वंदे भारत एक्सप्रेसआ 2 मिनिटनि थाखाय नलबारि स्टेशनाव थाथ'गोन। जुननि जोबनायाव फोसावजागोन रायजोआव बियाब दाफामनायनि ड्राफ्ट। दर्पण पर्टेलनि जोहै एचएसआव मुं थिसननाया 29 मेनिफ्राय जागायगोन। काजिरङा नेशनेल पार्क खुंथायनि बानजायनायाव सांग्रांथियारि हाबाफारि खुंदों। मसलपुरनि फिसा मानिकपुराव बिपिएफनि सायाव इउपिपिएल दोलोनि मावथिया गाग्लोबदों। चिराङाव लामा जाब्रबथायजों सासे गोरायुंनि जिउ खहा। कंग्रेस लिडार माथिउ एन्टनिया मणिपुराव ट्राइबेलनि आलादा खुंथायखौ लुबैदों। पान्जाब, हारियाना आरो जम्मुआव 5.9 रिक्टर स्केलनि बांग्रिं मावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि सरकारा आबुं 9 बोसोर जानायखौ लोब्बा लानानै कंग्रेसआ मिरु सरकारनि हेंथायै मोनगु सोंथि सोंदों। कंग्रेसनि गाहाय नेहाथारि अजय माकेना गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बीजेपी सरकारनि सायाव बे मोनगु सोंथिखौ दैखांदों। बीजेपी सरकारनि हेंथायै कंग्रेसनि मोनगु सोंथिफोरा जादों हादराव रांखान्थियारि थासारिया मानो गिख्रंथाव हाराव बांदों, हादराव मुवा बेसादनि बेसेन बांनाय आरो बेकारनि जेंनाया मानो गिख्रंथावसिन महर लादों, आबादारिफोरनि आयखौ 2 गुन खालामनो लानाय थांखिया बीजेपी सरकारनि समाव मानो जाफुङाखै, लुथिनाय आरो जाख्ल'नायखौ होबथानो खोथा होनाय नरेन्द्र मोदी सरकारा बीजेपीनि खुंथायाव थानाय रायजोफोराव लुथिनायनि हेंथायै मानो सिरि, बेबायदिनो चीन आरो हादरनि रैखाथि, समाजारि गोरोबलायनाय, समाजारि न्यायखौ होबथानायाव मानो जोबथा फेलें जादों होननानै एआईसीसीनि गाहाय नेहाथारि अजय माकेना सोंथि सोंदों। बेजों लोगोसे धोन आरो नारसिननानै डेमक्रेसिखौ बुथारदों होननानैबो मोदी सरकारनि हेंथायै गोख्रों अजद होदों। बबेखानि सरकारखौ सावरायोब्ला मोदी सरकारा सीबीआई आरो ईडीखौ बाहायनानै दबथायनो नाजायो होननानैबो कंग्रेस दैदेनगिरि अजय माकेना नरेन्द्र मोदी सरकारनि आबुं 9 बोसोर जानायखौ लोब्बा लानानै गोख्रों अजद होदों। नलबारिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। सोलिफु दाननिनो जोबनायाव नलबारिनि रायजोफ्रा बे जर'खा खाबुखौ मोननो हागोन। भारतारि रेल सिबिथायनिफ्राय मोनगोन बे मोजां खाबुखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला गावनि गोख्रै खारनायजों हादरनाङै सिनायथि जानाय वंदे भारत एक्सप्रेसआ नलबारि रेल स्टेशनाव दान्दिसे समनि थाखाय लाखिथ'गोन। वंदे भारत एक्सप्रेसआ नलबारि स्टेशनाव 2 मिनिट समनि थाखाय लाखिथ'नायनि गनायथि मोनदों। फैगौ 29 मेनिफ्राय वंदे भारत एक्सप्रेस रेलगारिया नलबारि स्टेशनाव 2 मिनिट समनि थाखाय लाखिथ'गोन। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो नलबारि जिल्लाजों नांजाबनानै थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेरावबो रंजाखांनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि गोजान लामा हान्थियारिफ्रा दानिफ्राय गुवाहाटीनि सोलाय नलबारि रेल स्टेशननिफ्रायनो वंदे भारत एक्सप्रेस रेलगारियाव गाखोनानै दावबायनो हासिगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि 29 मे समबारखालि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ वंदे भारत एक्सप्रेस रेलगारिखौ भार्चुएलि फ्लेग अफ खालामगोन आरो बेखेवनानै होगोन। फैबाय थानाय जुन दाननि जोबनायाव फोसावजानो हासिगौ बियाब दाफामनायनि ड्राफ्ट। रिपर्ट बायदिब्ला बियाब दाफामनायनि जुनै आथिखालाव लाहौल बियाबनि एमएलए बिन'द हाजरिकाया गोब्राब जेंनायाव गोग्लैनो हागौ। बबेखानि गोदानै बियाब दाफामनायाव डिब्रुगड़ जिल्लानि लाहौल बियाबा दानजानानै गासै मोनस्नि बियाबनिफ्राय मोनद'ल' थागोन होननानै मिथिनो हादों। अब्ला लाहौलनि एमएलए बिन'द हाजरिकानि इयुना मा जागोन होननानै गेदेर सोंथि सिखांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बियाब दाफामनायनि सायाव नायबिजिरनाय आरो थांखि लानाया जोबनायनि लामायावसै। बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनानै फैगौ जुन दानाव गावसिनि ड्राफ्टखौ अफिसियेलि फोसावगोन। बेनि उनावनो बिसायख'थि आय'गआ मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय अजद आरो दाबिफोरखौ खोनासंनानै बियाब दाफामनायखौ मावफुंगोन। 2001 मायथाइनि भटार फारिलाइ बायदियै बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनायखौ मावफुंगोन। 1972 मायथाइनिफ्राय 50 बोसोर उनाव आसामाव बियाब दाफामनाया जानो थांगासिनो दङ।
नाथाय बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ लानानै हेंथा दोलोफोरजों समानै खुंथायाव थानाय हान्जानि गेजेरावनो बोराबनाया सोमजिदों। खुंथायाव थानाय आफाद आसामनि एमएलएफोरजों जर'खायै बोराब होदों आरो मोनसा मोनहोदों। मानोना बियाब दाफामनायनि जुनै आफाद आसामाव बियाबनि बिबाङा खमायगोन। बिसायख'थि आय'गआ 2001 मायथाइनि सुबुं सानखोखौ लानानै बियाब दाफामनो थांनानै मोनफ्रोमबो बियाबाव 2,10,000निफ्राय 20,000सिम सुबुं अनजिमाखौ बोखावदों। बेनि थाखाय डिब्रुगड़ जिल्लानि बियाबा मोनस्निनिफ्राय मोन 6आव खमायगोन। आथिखालनि एमएलए बिन'द हाजरिकानि लाहवाल बियाबा थानाय नंलिया आरो लाहवाल बियाबखौ दाननानै होनायाव बिन'द हाजरिकानि इयुनखौ लानानै सोंथि सिखांदों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि सिङाव रायजोनाङै गुबुन गुबुन सोलोंथायारि फसंथानफोराव एचएस सेथि बोसोराव 2023-2024 मायथाइनि फरायसमनि थाखाय अनलाइननि जोहै मुं थिसननाया जागायसिगोन। एचएस सेथि थाखोआव मुं थिसननायनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ गाइडलाइन एबा एसअपिबो फोसावदों। एचएस सेथि बोसोराव मुं थिसननो थाखाय फरायसाफोरा गिबियाव दर्पण पर्टेलाव गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनो नांगोन। बेनि थाखाय 29 मेनिफ्राय 17 जुनसिम दर्पण पर्टेला खुला थागोन। एचएस सेथि बोसोराव मुं थिसनगोन फरायसुला फरायसुलिफोरा गाबोन 29 मे समबारनिफ्राय फैगौ 17 जुननि गेजेराव वेबसाइट www.darpan.ahsec.online.in आरो www.ahsec.assam.gov.in नि जोहै दर्पण पर्टेलाव गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनांगोन होननानै आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनिफ्राय फोसावदों। मख'नो गोनांदि एचएस सेथि बोसोराव मुं थिसननाया देग्लायबो अफलाइननि जोहै जानाय नंलिया, आबुङै अनलाइननि जोहैसो जागोन। काउन्सिलआ मिथिहोनाय बायदिब्ला 2023-2024 नि फरायसमनि रेजिस्ट्रेशनआ आगस्त दाननि गिबि सप्तानिफ्राय जागायगोन आरो जायफोर फरायसाया दर्पण पर्टेलाव मुं रेजिस्टार खालामदों बिसोरल' मुं थिसननायनि प्रसेसखौ आबुं खालामनो हागोन। सासे फरायसाया गुबुन गुबुन मोनबा फसंथाननि थाखायल' आर'जलाइ होनो हागोन। सोलोंथायारि फसंथाननिफ्राय आर'जलाइखौ भेरिफिकेसन खालामनायनि सिगां फरायसानि प्रफाइलखौ खनसेल' सोदांनो एबा एडिट खालामनो हागोन। मुं थिसननायनि थाखाय एबा वेटिं लिस्टनि थाखाय सायख'जानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ दर्पण पर्टेलावनो फोसावगोन आरो फरायसाफोरनि मबाइल नाम्बारावबो एसएमएसनि जोहै फोरमायहरगोन। बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लानानै काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भ फरेस्ट खुंथाया सांग्रांथियारि हाबाफारिफोर खुंगासिनो। मिरु सोरखारनि मिशन लाइफ बिथांखिनि सिङाव काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भ फरेस्ट खुंथायाबो लाइफ स्टाइल फर इनभाइरनमेन्ट एबा सांग्रांथियारि हाबाफारिखौ जागायदों। मख'नो गोनांदि माखासे बावसोमग्रा आफाद एबा भलुन्टारि अर्गानाइजेसनफोरनि मदद होनायाव काजिरङा खुंथाया थांनाय 14 मेनिफ्रायनो काजिरङा हाग्रामानि साखाथि फाखाथियाव थानाय ओनसोलनि सोलोंथायारि फसंथानफोराव बे सांग्रांथियारि हाबाफारिफोरखौ बानजायबोगासिनो दङ। बे हाबाफारिनिनो बाहागो महरै फैगौ 2 जुनखालि बगाखाटआव क्रस क्रान्ति माराथन खारनाय बादायलायनाय खुंगोन। बबेखानि गलाघाट, नगाव आरो कार्बि आंलं जिल्लाखौ लानानै खुंनो गोनां माराथन खारनाय बादायलायनायखौ हौवा आरो आइजोफोरनि थाखाय आलादा आलादा बानजायगोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि मिरु सोरखारनि बिथांखि बायदियै काजिरङा नेशनेल पार्क खुंथाया बानजायनाय जर'खा सांग्रांथियारि हाबाफारिया फैगौ 5 जुन मुलुगनां आबहावा सानखालि थुंगेगोन। बाक्सायाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सोलिगासिनो दङ एना-एनि। लकसभा बिसायख'थिनि साना खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो मोन्नैबो राजनीतिक दोलोनि गेजेराव बांदों दोलोआरि एबा हानजायारि जुजिलायनाय। सुक्रुबारनि मोनायाव आरोबाव मोन्नैबो दोलोनि दोलोआरि मावथिनि गेजेराव बुलायलायनाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मसलपुर बिधानसभा समितिनि बेन्दोंआव थानाय फिसा मानिकपुराव बिपिएफ दैदेनगिरि आरो बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ मोनसे नखराव रायज्लायबाय थानाय समावनो इउपिपिएल दोलोनि मोनसे हानजाया हाबफैनानै हरखाबै फैनानै गाग्लोबो आरो बुफैजेनो। बे गाग्लोबनायाव बिपिएफनि सोद्रोमा आरो बारग' एनडिएफबि उखिल मुसाहारिखौ बुनायनि उनावनो मोन्नैबो दोलोनि गेजेराव बुलायलायनाय जाथाया सोमजियो, जायनि जाहोनाव माखासे कर्मीफोरा जोखोम जानो गोनां जायो। बे समाव जाथायनि बागै मोनायावनो बिपिएफ दोलोआ आइटियाबारि पुलिस थानायाव गांसे एजाहार होयो।
जाथायनि सोमोन्दै अनसुमै खुंगुर बर'आ इउपिपिएल दोलोआ बिपिएफनि थासारिखौ मोजां नुनानै इउपिपिएल दोलोआ मेगन सादों आरो गिखांनाय मोननानै बेबायदि बुलायलायनाय जाथायखौ खालामदों होननानै मिथिहोदों। चिरां जिल्लायाव लामा जाब्रबथायजों सासे गावारि फरायसालिनि गोरायुंनि जिउ खहा जादों। सनिबारनि हराव 1:30 रिंगासोआव आमटेका गुरुदेव कालीचरण ब्रह्म गावारि गोजौ फरायसालिनि गोरायुं बिरजय ब्रह्मआ हरखाब लामा जाब्रबथायजों अबथिरायै रुंसारि जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सनिबारखालि बिलिफां समाव धालिगावनि बिआरपिएल कमप्लेक्सनि अडिटोरियामाव चिरां जिल्लानि गासै गाहाय फोरोंगिरि एबा गोरायुंफोरखौ चिरां जिल्लानि खुंथायगिरिया मान बावनो लानाय मोनसे मेलनि हाबाफारियाव बाहागो लाखांनानै आमटेका गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिनि गोरायुं बिरजय ब्रह्मआ आमटेका एबा गावनि न' सालगुरि गामि फारसे फैबाय थानाय समावनो लामायाव जाब्रबथाय जायो आरो अबथिरायै रुंसारि जायो। बिरजय ब्रह्मआ आथिखालाव निसिमा आन्सलिक एबसुनि बुंथिगिरि आरो लोगोसे आमटेका दैमालु इउनिट एबसुनि बोसोनगिरिबो जानानै दङमोन। बिथां ब्रह्मनि अबथिरा रुंसारि जानायाव निसिमा ओनसोलनि गोबां रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायदों। मणिपुरनि हारियारि दाङाबाजि आरो दुंहावाव थासारिखौ नोजोर होनानै आथिखालाव मिजोरामनि कंग्रेस लिडार माथिउ एन्टनिया मणिपुराव ट्राइबेलफोरनि थाखाय आलादा खुंथाय होनांगौ होननानै दाबि खालामदों। अदेबानि बे रावा गावनिल' आरो कंग्रेस दोलोनि नङा होननानै रोखायै बुंफिनदों। अदेबानि बे बिथिङाव मणिपुरनि गासै 11 ट्राइबेल एमएलएफोरा मणिपुराव ट्राइबेलनि थाखाय आलादा खुंथाय नांगौ होननानै मिरुनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहनो गोदान दिल्लीयाव थांनानै गांसे मेम'रेन्डाम हैखांबाय। नाथाय बेनि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहमोना जेबो खेरायाखै होननानै माथिउ एन्टनिया सोंखारिदों। मानो होनोब्ला मणिपुरनि 40% कुकी, मिज', मार आरो जमी फोलेरनि ट्राइबेलफोरा आथिखालाव जोबोद हालाय-हाफाय जानांबाय। ओजोंहाय मणिपुरनि जेंनाखौ सुस्रांहैनो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ 29 मे समबारखालि मणिपुराव दावबायहैगोन आरो मणिपुरनि गासैबो रायजो राजाजों जेंना सुस्रांनायनि राहा दिहुनगोन। मानो होनोब्ला बे जेंनाया मणिपुरनि गोजौ बिजिरसालिया मेइतेइ हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनांगौ होननानै रायदान होनायनि उनावसो फैदों। बेनिखायनो गावनो मणिपुराव थांथारनानै जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन होननानै बृहस्पतिबारखालि गुवाहाटीआव फोरमायदोंमोन नखर मन्त्रि अमित शाहआ। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि आयेनारि हालोदा जोबोद गाज्रि आरो ट्राइबेल एबा ट्राइबेल नङै मोननै हारिनि गेजेराव गावजों गाव बुथारग्लुंनाय, न' सावनाय, गारि मटर सावनाय आरो फालांगियारि बिथिङाव होबथालायनाय दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। बेनिखायनो बृहस्पतिबारखालि मणिपुरनि गासै 15 केबिनेट मन्त्रिफ्रा गुवाहाटीआव फैनानै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमफैदोंमोन। नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायखांनायनि उनाव मणिपुरनि केबिनेट मन्त्रि लाइसांथाम सचेन्द्र मेइतेइआ फोरमायदों दि फैगौ 29 मेनिफ्राय 1 जुनसिम सानथामनि हाबाफारिजों मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ मणिपुराव दावबायहैगोन। सोनाब भारतनि गुबुन गुबुन रायजोआव मिथिंगायारि अलखदनि इसारा। पान्जाब, हारियाना आरो जम्मु काश्मीराव दिनै रबिबारखालि फुंनि 10:19 रिंगायाव 5.9 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। अदेबानि बबेयाव बेसेबां खहा जादों बेनि गासैबो खौरांखौ मोनथ'नाय जायाखै। बेनि अनगायैबो पाकिस्ताननि इस्लामाबाद, लाहौर, पेशावर आरो गुबुन गुबुन जायगायाव 6.3 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। आमेरिकानि मेट्र'लजिकेल बिफाननि मोनदांनाय बायदिब्ला बे बांग्रिं मावनाया आफगानिस्ताननि खोला-सानजा खनानिफ्राय जागायजेनबोदोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।